जि चेनेल आरो बे चेनेलनि दारै इंराजि गोदान बोसोर आरो जोंनि बर'फोरनि मागो दमासिनि गाहाम हामग्लायनाय आरो अननाय गासैबो बिटिआर रायजो आरो आंनि समस्तिनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोन आरो इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननो जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव हरिसिङा प्राइमारि कमिटि बिथांमोननि बानजायनायाव गिदिरथार बेबायदि आरोबाव जोङो जयनिं प्रग्राम लानो हादों आरो जाय जयनिं प्रग्रामाव बिसेसकरि हरिसिङा बे ओनसोलनि पटि लाइन होनना बुङो, स्टेशन ब्लक होनना बुङो, बेनिफ्राय फासिया होनना बुङो आरो इडेनबारि आरो तौमारि बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजा बिथांमोना जोंनि इउपिपिएल दलाव जुगदान जाफैदों। दा खोथाया बेनो जे थांनाय 2 बोसोराव जे जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि आरो प्रमद बर' बिथांनि जिखिनि भिजन आरो मिशन बे 2 बोसोर सिगां आसलते खुब बेरखाङाखैमोन, किन्तु 3 बोसोर जानाय लोगो लोगोनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो इउपिपिएल दोलोनिनो आफादगिरि प्रमद बर' बिथांनि जि मिशन आरो भिजन आरो नैबे 1 बोसोराव जाखिनि रायजो राजा बिथांमोननि कारणे जा मोजां खामानि मावबाय आरो बियो गोसारजोब्बाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जे मोजां खामानि जिहेतु इउपिपिएल गभर्नमेन्टआ मावदों, अनसुंथाइ जाफोर होनांगौ गासैबो प्राय माने मोनजोबदोंआनोसै। अरुणोदयनिफ्राय लानानै पिएमअएनिफ्राय लानानै गियान सोरांनिफ्राय लानानै अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै आलारि सोरांनिफ्राय लानानै बेबायदि अनसुंथाइफोरखौ जेब्ला रायजो राजा बिथांमोननि न'खरफ्रोमावबो जेब्ला सौहैबाय आरो निस्सय जे प्रमद बर' बिथाङा मोजां बेबायदि खामानि मावदों आरो बेखौनो रायजो राजा बिथांमोना मोनथिदों आरो फोथायदों जे फैबाय थानाय समाव बेबायदिनो जुदि 3 बोसोरावनो एथ' मोजां खामानि जुदि मावबायब्ला भबिष्यत जाय बिथांमोनानोखि गुबुन दोलोफ्राव दंमोन बिथांमोननि भबिष्यतआ उज्जवल जानाय नङा आरो बिथांमोना सरकारनि जि आसनि आरो बे आसनिनिफ्राय गोजानाव थागोन, बन्सित जागोन। आरो बेनिखायनो जिहेतु जोङो साफ्रोमबो भारतनिनो नागरिक, आसामनिनो जोङो नागरिक आरो बिटिआर ओनसोलनि जों साफा माने सिटिजेन, दा बेखिनि समाव सरकारनि जि आसनिफोर आरो बे आसनिफोरखौ सोरबा इन्डिभिजुवेला आरो सोरबा रायजो राजा बिथांमोना बन्सित जाना थानायखौ जोङो लुगैया आरो बिथांमोनाबो निस्सय लुगैनाय नङा। आरो बेनिखायनो सरकारनि आसनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथुनिखि रां अनसुंथाइ होनाय आरो गियान सोरां जिथुनिखि रां अनसुंथाइ होनाय, अनसाय बिथांखि जि रां अनसुंथाइ होनाय, आलारि सोरां जि मन्दिर आरो ब्रह्म मन्दिर, बाथौ मन्दिर बेबायदिनो धोरोमनि माने थानसालिफोराव होनाय, बेफोरनिफ्राय जाहाथे बन्सित जानानै थाया आरो बिथांमोना बेखौनो मोजां नुहरदों जे इउपिपिएल जि प्रमद बर' दैदेननाय जि सरकार आरो बे सरकारा गमामायैनो बे ओनसोलाव मोनसे सान्थि आरो डेभेलपमेन्ट लाबोनायजों लोगोसे रायजो राजा बिथांमोननिबो डेभेलपमेन्ट आरो उन्नति मावगासिनो दं, बेखौ नोजोर बोनानै लोब दिनै हरिसिङा प्राइमारि कमिटिनि बानजायनायाव बे गिदिरथार मोनसे जयनिं प्रग्राम। फ्रेन्डलि गभर्नमेन्ट आरो एलायन्सनि जिथुनिखि मिनिं, एलायन्सनि जिथुनिखि स्पिरिट आरो एलायन्सनि स्पिरिटखौनो जोङो बिथा खालामनानै जे क'क्राझार जि लकसभा समस्ति आरो बहाय इउपिपिएलनिफ्राय एनडिएनिफ्राय बिसेसकरि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स आरो बे नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सआव जिहेतु इउपिपिएलआबो वान अफ द पार्ट आरो बेबायदिनो एनडिए हिसाबै बहाय इउपिपिएलआ क'क्राझार जि लकसभा समस्ति बहाय टिकेटखौ मोनगोन आरो बहायनो बिजेपि आरो जिएसपि बिथांमोनाबो जिहेतु नैबे एनडिएनि वान अफ द पार्ट अफ द गभर्नमेन्ट आरो बेनिखायनो बिथांमोनाबो इउपिपिएलखौ क'क्राझार लकसभा समस्ति बिथांमोना सापर्ट खालामगोन। दा बे दरं उदालगुरिनि जिथुनिखि लकसभा सिट आरो बहाय एनडिएनिनो बेबायदि माने केन्डिडेट जागोन आरो बे एनडिएनि केन्डिडेटआ बिजेपिनिफ्राय जागोन आरो बेनिखायनो जोङो इउपिपिएल, जिएसपि आरो इजिपि जोङो बहाय बे बिजेपिनि जिथुनिखि केन्डिडेट आरो बे केन्डिडेटखौ जोङो सापर्ट खालामगोन।
आसलते मैया जिथुनिखि तामुलपुराव 5,000 जयनिं जादों बे नङा बिथांमोना गावसोरनि जिथुनिखि दोलोआव थानाय मानसिफोर आरो बे मानसिफोरखौसो लानानै बिथांमोना वार्म आप मोनसे माने खालामदों आरोखि वार्म आप मोनसे प्रग्राम बिथांमोना खालामदों आसलते बे जयनिं प्रग्राम नङा आरो बेखौ वार्म आप प्रग्रामाव बेबायदिनो माखासे मानसिफोर थायो जाय मानसिफोरानोखि मा होनना बुङो जेरावबो थानो गोसो गैया मा होनना बुङो मालाबा गुबुन दोलोआव दंमोन आरो बिथांमोना निस्सय माने जगदान जाहैदों जानांगौ खिन्थु तामुलपुरनि जिथुनिखि मैयानि प्रग्रामजोंबो नायदों बियो आसलते जयनिं प्रग्राम नङामोन बियो बिथांमोननि जास्ट वार्म आप मोनसे प्रग्राम बिदि जानांगौ होननानै माने जोङो गम मोनदों आरो बिथांमोनाबो बेबायदिनो नारा नाथा माने नाजागोन दा बिथांमोना इन्डिया होननाय मोनसे बेबायदि एलायन्स टीम अपोजिशन बिथांमोना बानायदों दा बिथांमोना बे जायगायावबो पार्ट नङा आरो एनडिएआवबो बिथांमोना पार्ट नङा द' मोनसे लक सभा बायदि मोनसे सेगमेन्टफोराव जे कुनु दोलोजों एसेबो बेबायदि जुदि सम्पर्क गैयाबालानो इन्डिपेन्डेन्टलि आरो इन्डिभिजुवेल हिसाबै जे बिपिएफ बायदि मोनसे रिजनेल दोलोआ माबोरैहाय देरहागोन बेबो मोनसे माने कुइसन जानानै फैयो आरो बेनिखायनो बिथांमोना नाजागोन आरो नाजानाय खारना जाहैबाय मा जे गावसोरनि जिथुनिखि भिटि आरो गावसोरनि वर्कार आरो बे वर्कार बिथांमोनखौ बोरैहाय हायो जे माने गावसोरनि दोलो गारनानै जाहाथे दा थांथों बिसोर बाथ्राफोरखौ माने काउन्सिलिं होदों आरो ट्रेनिं होदों जानांगौ नोंथांनि बेनो जों जिहेतु एनडिएआव पार्ट आरो एनडिएआव जुदि पार्टब्ला पलिटिकेल पार्टि नै बिथांमोना जे फ्रेन्डलियाव मोनसे बेबायदि सिम्बल थाया स्पेसिफिक गावबा गाव जिथुनिखि पलिटिकेल पार्टि आरो पलिटिकेल पार्टि बिथांमोना गावबा गाव बेबायदि सिम्बल थाखायो दा एनडिए हिसाबै जों सापर्ट खालामगोन खिन्थु केन्डिडेटआ जुदि बिजेपिनि फैयो अब्ला बहाय जि माने पदम फुल जे लटास सिम्बल आरो बे लटास सिम्बलावनो भट होनो जोङो मा होनना बुङो दरं उदालगुरि जिथुनिखि लकसभा सिट जों बेखौ खावलायगोन आरो जे क'क्राझार बे क'क्राझाराव एनडिएनि केन्डिडेट खिन्थु बहाय इउपिपिएलआ जिहेतु गेलेगोन आरो इउपिपिएल दोलोआ जिहेतु इन्डियानि इलेक्सन कमिसनजों मोनसे सिकिउरिटि मोननाय रिकगनिसन मोननाय जिथुनिखि मोनसे पलिटिकेल पार्टि जाबाय आरो बे पलिटिकेल पार्टिनि जिथुनिखि सिम्बल आरो बे सिम्बला जाबाय ट्रेक्टर आरो बेनिखायनो बिजेपि आरो जिएसपि आरो इजिपिनि जि बिबानगिरि बिथांमोनाबो ट्रेक्टरनि सिम्बलावनो भट होनो बिथांमोनाबो रायजो राजाखौ खावलायगोन बेयावथ' मोननै जिथुनिखि समस्ति बहाय दिनैनि थारिखआव 0 होननानै बुङा बिथांमोना जेब्ला मा होनना बुङो सरकाराव दंमोन अब्लाबोथ' क'क्राझार जिथुनिखि सिट आरो बे सिटखौ बिथांमोना देरहायाखैमोन आरो प्रलं नैबे बै समाव माने मंगलदै मोनसे सिट होनना बुङोमोन बेखौ दायो बेयो गोदानलि डिलिमिटेसन जानानै दरं उदालगुरि जाबाय थ' 2004निफ्राय जेब्ला जोङो नायगोन आरो बहाय बिजेपियानो साबसिकुवेन्टलि देरहाबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों दा बेनिखायनो क'क्राझारावबो बिथांमोना देरहानो हाखाया आरो उदालगुरियावथ' बिथांमोना देरहानायनि खुनु सिमांखौनो दा नुथों मोनसे जों नुनो मोन्दों आपडेट दायो हम मिनिस्टार अमित शाहआ मोनसे बाख्नायथाव बाथ्रा बुंदों प्रमद बर'नि साराव बिथाङा सासे एक्टिभ लिडार आरो बे बिटिआरखौ शान्तिपुर लाबोनो हादों होनना बुंदों सार बेनि बेलायाव मा गोथाव बाथ्रा मा बुंदों सारा दा जाय व्यक्तिया मोजां खामानि मावगोन समाजाथ' बेखौनो सिकिउरिटि होगोन ना जाय बिथांमोनानोखि मोजां खामानि मावगोन एज ए इन्डिभिजुवेल जा एज ए इन्स्टिटिउसन जा एज ए अर्गानाइजेसन जा आरो बे अर्गानाइजेसन्सफोरनि इन्स्टिटिउसन्सफोरनि मुरब्बि जाय बिथाङा मोजां खामानि मावदों दा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सासे हम मिनिस्टारा बेबायदि जुदि सिकिउरिटि होदोंब्ला बिथांनो जथेस्थ' बेबायदि सर्स थागोन ओरैनोथ' सोरबा व्यक्तिखौ मोजां खामानि मावदों बेबायदिथ' बुंनाय नङा दा नैबे 3 बोसोरनि जिथुनिखि इउपिपिएल दोलो आरो बिटिआर गभर्नमेन्ट आन्डार द लिडारशिप अफ प्रमद बर'नि जि दैदेननाय बेखौ नोंथांमोना नुनो हायो जे 2 years कमप्लिट जाबाय 3 years जिथुनिखि कमप्लिट जाबाय आरो बे 3 years कमप्लिट जानायाव कमप्लिटलि मोनसे पिस एन्ड ट्रेंगुलिटि जिथुनिखि सिचुएसन आरो बे सिचुएसना दिनैनि तारिखआव फैदों खिन्थु एट द सेम टाइम जुदि नोंथांमोना नायोब्ला बे 2005आव बिपिएफआ गभर्नमेन्ट दादों इलेक्सन जादों खिन्थु 2008आवनो 3 बोसोरनि गेजेरावनो दाङाबाजि स्टार्ट जादों आरो बे 2008निफ्राय माने टिल 2014 कन्टिनिउ जे बेबायदि मोनसे कनफ्लिक्टआ माने कमिउनेल कनफ्लिक्टआ बे ओनसोलाव जाबाय थादों दा दिनैनि तारिखआव प्रमद बर' बिथांनि जिथुनिखि लिडारशिप आरो बे प्रमद बर'नि लिडारशिपआव जे मोनसे शान्ति परिबेस बे ओनसोलाव फैनाय आरो बेजों लोगोसे गुबुन माने जाति जनगोष्ठी बिथांमोनाबो जि माने साइ अफ रिलिफ जिथुनिखि फियार साइकोसिस मोनसे जोंनि ओनसोलाव दंमोन आरो बियो दिनै गोमाबाय दिनै मोजां थासारि फैबाय आरो बेनिखायनो
भारतनि जिथुनिखि नखर बिफाननि मन्थ्रि आरो बिथांखौ प्रशंसा खालामनाया बियो जग्य आरो खुब मोजां माने बिथांनि मा होनना बुङो कमेन्ट होननानै आं बेखौ बुंगोन जोंनि बे प्राइमारियावथ' दिनै नोंथांमोना बयबो मिडियानि बयबो मावथिफ्रा नुनो मोन्दों जे मोनसे मा होनांगोन जयनिंनि धौ आरो दिनै स' मानसिफ्रा जइन जादों आरो माखासेफ्रा फैबावनो हायाखै होमब्लाबो दिनैहाय जोङो 200निबो बांसिन सुबुंखौ दिनैहाय जोङो जयनिं जाहोदों आरो बिनि आन्दोआव दङ माने गुबै जाहोना माने जोंनि हरिसिंगायाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावनाय जों नुनो मोन्दों बेबायदि हिसाबैनो गोबां मानसिफोरा जोंनि बे बेफोरबायदि जौगालु खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना लोब फैनानै जइन जाफैदों आं हरिसिंगा प्राइमारिनि आफादगिरि जानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो गोबां मानसिया फैनो बुंबावनाय दासिमबो दंबावो बबे हान्जानिफ्राय बेयावहाय गुबैयै बांसिनानो जाहैबाय बिपिएफ हान्जानिफ्राय जानाय जादों आरो माखासेफ्रा साफा सानै बिजेपिनिफ्रायबो जुदियाव जोंजों लोगोसे दंफायोब्लाबो जों बिथांमोनखौ जोंजों लोगोसे दङब्लाबो बिथांमोना आरो जोंजों जइन जाथारनो होननायाव जों साफा सानैखौ बिदि लाखिनाय जादों बांसिनानो नाथाय बिपिएफ प्राइमारि हिसाबै जौगालु खामानि गोबां मावबावनांगौ बेयाव दङ बिनि थाखाय माबायदि खामानि मावो आरो बिनि थाखाय जोङो बबे ओनसोलाव खामानि दासिमहालागै जाथ'वाखै लामा सामानि एबा सोरबा गोरिब गुन्द्रानो सोरनिबा न' होनो हायाखै आरो बर्थमान बे अरुण'दय मोनसे स्किम सोलिबाय थादों बेफोरखौ जोङो नोजोर लाखिनानै जों आरो गोदानै बिथांमोनखौ जोङो नामफोरखौ लानाय जादों आरो बिदिनो जों इयुनाव बेफोरखौ मोजाङै नायनानै जोङो फारियै बबे जायगाथिं लामानि खामानि जायाखै बबे जायगायाव अनसाय बिथां मोनाखै आरो बायदि बिथांखिया सहैयाखै बेखौ जोङो अलरेडि जोंहा मानगोनां जोंनि एमएलए सार जों सावरायबाय थादों बबे खामानि मावनो दङ जों बेखौ नोजोर लाखिनानै जोङो खामानि मावलांगोन होननानै जों आवगायगासिनो दं नाथाय जों खोनाबाय थादों जिहेतु बेरेखा हान्जानिफ्राय बुंदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै कम्बल खुन्दुं रानगोन बेबायदि अन'दिनि फर्म फिलाप खालामगोन होननानै मानसिफोरखौ गेदारिं खालामगासिनो दं होननानै बेथ' नंखाय आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोङो गोबां मानसिनो दिनै जेब्ला जों जयनिं हाबाफारि जादों बेयाव आखाइ दैखांनो होनायाव बुंदों बिथांमोना अरुण'दय नोंथांमोना मोनबाय नामा होनखाय मोनबाय आरो बिदिनो अरुण'दयाथ' बे सोलिलांबाय थागोन जेरै पिएम किसानफोरा गोदानै बोसोरफ्रोमबो माने सोलिबाय थायो बेबायदिनो गोदान सुबुंफोरनो जायफोरा मोनाखै बिनि थाखाय सरकारा बेखौ आसुनि लाखिनानै दोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंथांमोना बयबो मिथिखागौ बे नंखाय बाथ्रा आरो जों कम्बल होगोन होननानै जों माब्लाबा कम्बल रानाखै बबेबा जायगायाव रानदोंब्ला सोरबाया इन्डिभिजुवेलि साफा सानैया गोरिब गुन्द्रानि जिथु गोजांनायनिफ्राय बासिनो थाखाय जे बेबस्था खालामनो हादों बे आलादा बाथ्रा কি উদ্দেশ্যৰে যোগদান কৰি লাভ নাই এটা ইউপিপিএলৰ বস্তুটো ভাল পাইছে তাৰমানে পৰিৱৰ্তন যিটো আগৰ হেৰি আছিল হেৰি আছিল সেইটো তাৰমানে ইমান পচন্দ নালাগে তাৰমানে যি ৭০ বছৰ যিখিনি তেওঁলোকে চলালে কিন্তু কোনো এটা উন্নতি দেখা নাপালোঁ গতিকে ইউপিপিএলত আমি এনেকুৱা দেখিলোঁ বৰ্তমান দিনে আমাৰ ৰাজ্যৰ কাৰণে ভাল হৈ আহিছে আমাৰ সেইটো কাৰণে মই কিমান আশা আছে প্ৰমোদ বড়োৰ ওপৰত মোৰ এনেই আশাটো আছে কি এতিয়ালৈ কিন্তু আশা আছে প্ৰায় যিহেতু আমাৰ বৰ্তমান এই ওদালগুৰি জিলাত প্ৰায় সকলো ৰাস্তা ঘাট হৈছে কিন্তু তথাপিতো কিন্তু বহুত বাকী আছে তথাপিতো সেইখিনি হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ তাৰমানে যিখিনি বাকী আছে আগৰটো অহাৰ সময়ত এইটো হ'ব বুলি এটা আশা আছে আপোনালোকে কেইজন জইন হৈছে আজি এনেই 28 জন হৈছে ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোক কাইবাৰী এমচিএলএ সঞ্জয় ছাৰৰ কামবোৰ কেনেকুৱা সঞ্জয় ছাৰ আমি অৱশ্যে তেওঁক লগ পাই থাকোঁ কিন্তু বিশেষ আমি তেওঁৰ লগত বিশেষ আমি আলোচনা নকৰোঁ তাৰমানে এনেই ভালে দেখোঁ কামবোৰ কেনেকুৱা তেখেতৰ কামবোৰ কেনেকুৱা তেখেতৰ কামটো এতিয়ালৈ কিন্তু আমাৰ হাতত পৰা নাই কিন্তু ৰাজহুৱাবিলাক কৰি আছে কিন্তু আমাৰ কাঁহীবাৰী গাঁৱত কিন্তু বিশেষ অহা নাই কিয় কাৰণে যিহেতু আজি ৰাস্তা এটা আমি শিল বোকা ওপৰতে যাব লগা হৈ আছে কিন্তু সেইটো আমি হ'ব বুলি আশা কৰি আছোঁ তাৰমানে আগন্তুক কাৰণে যোগদান কৰিলে আজি যোগদান কৰিলোঁ মানে কিছুমান কামটো তাৰমানে আগবাঢ়া দেখিছোঁ আগতকৈ অলপ বেছিকৈ আগৰ পৰা দেখিছোঁ ৰাস্তা ঘাট ভাল দেখিছোঁ সেইকাৰণে অলপ আগবাঢ়ি আহিছোঁ কিছুমান ল'ৰা ছোৱালীবিলাক কিছুমান চাকৰি বাকৰিৰ কাৰণে অলপ আগৰটো দেখা পাইছোঁ সেইকাৰণে আমি ইউপিপিএলত জমা হৈছে আজি যোগদান হৈছে আজি আমাৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন বহুতজন হৈছে 200জনৰ বেছি হ'ব 200জনৰ বেছি আছে মোৰ ওচৰৰ গোটেইখিনি মোৰ জা জুলি চব আহিছে আৰু মোৰ ননন আহিছে ননন চব আহিছে আশা আছিল আচলতে আগে যিখিনি আছে সেইখিনি আশা আছিলে কিন্তু সেইখিনি পোৱা নাই আগত যিখিনি গেল যেনিবা এতিয়া নতুন আহিছে সেইখিনি আশা কৰিছোঁ আৰু ভাল হওক বুলি আশা কৰিছোঁ আৰু
বললো ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে আমাৰ হৰিচিঙা ষ্টেচন ব্লকৰে আগতে কোনটো পাৰ্টিত আছিলে আগতে পাৰ্টিত মানে সেনেকৈ নাছিলোঁ হেৰিত বিজেপিতে আছে ভোট হেৰি কৰি আছিলোঁ পিছত এতিয়া আমি যেতিয়া যিখিনি আমি সুবিধা বা হেৰিখিনি আমি পালোঁ সেইকাৰণে আমি এতিয়া আজি এতিয়া যোগদান হ'লোঁ আৰু সঞ্জয় ছাৰৰ কাম কৰা কেনেকৈ হা সঞ্জয় ছাৰৰ কাম কৰা কেনেকৈ কামবোৰ সঞ্জয় ছাৰৰ সঞ্জয় ছাৰৰ কামবোৰ কেনেকৈ ভালে লাগিল আমাৰ চাই পেলাই